आं गिबियावनो गलाघाट जिल्ला भेन्सार फोरोंगिरि गौतमनि जानानै बुंदों आरो गासै निउस चेनेलनि आं साबायखर बावदों। बे खौरां मेल खुंनायनि गुदि जाहोना जाबाय जोंनि गलाघाट जिल्लायाव 1991 एलपि स्कुल गायसनदोंमोन बर' मिडियामनि 20 खान एलपि स्कुल गायसनदोंमोन आरो बिसोर प्राय 15 खान एलपि स्कुला प्रभिन्सियेलाइज जानानै थांबाय आरो बिदिनो गंथाम हाई स्कुला प्रभिन्सियेलाइज जानानै थांबाय। नाथाय बेनि गेजेरजों गंसेबो एमइ स्कुल प्रभिन्सियेलाइज जायाखै। 1995 निफ्राय बे फरायसालिफ्रा गायसनजादों गेजेर फरायसालिया आरो दासिम जेबो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै आरो प्रभिन्सियेलाइज जानायनि जेबो माबाखौ जों नुवाखै, लामाखौ जों नुवाखै। दा फोरोंगिरिफ्रा गोबाव सम प्राय 29 बोसोर आरो बे भेन्सार स्कुलाव खाथिनानै गुदि समखौ थांहोदों जातिनि राव लाखिनायनि सार्थआव। नाथाय दासिम जेबो फाइनान्सियेल जेबो एसिस्टेन्स मोनाखै। बहुत माने दुखु खस्थ' सैनो गोनां जानानै दं। दा बेखौ लानानै थांनाय जिथु गोजोन गोरोबथा एबसु साहित्य सभा आरो बिदिनो इउबिपिअ आरो बिदिनो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव जिथु गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बाहायबो शिक्षानि खेथ्रआव 6.3 क्लजनि बाथ्रा दंमोन। दा बे मथे गुथै फरायसालिफ्रानो भेन्सार फरायसालिफ्रानो प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन, नाथाय जायाखै। दा बे प्रभिन्सियेलाइज जायागौमानि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव 27 जानुवारियाव इउबिपिअ एबसु साहित्य सभा आरो गलाघाटनि माखासे बर' आफादफोरजों सावरायनानै मोनसे थिरांथा लानाय जादोंमोन दि प्रभिन्सियेलाइज जायागौमानि बिकेडब्लिउएसिआ माने बिदि राङारि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा होदोंमोन। नाथाय दासिम बे खामानिखौ मावफुङाखै। बेनिखायनो जोङो दुखु फोरमायदों जे बिकेडब्लिउएसिखौ मैखोमै बिटिआरनि बाहेरायाव थानाय जायफोर बर'फोर बिथांमोननि कालचार आरो बिदिनो राव फोरखौ फोथांनानै लाखिनो थाखायनो मेनलि गायसननाय जादोंमोन। नाथाय बिथांमोनहा खोथा होनाय बायदि बेफोर खामानिखौ मावाखै। बेनिखायनो जों खावलायदों बिथांमोना बिनि सायाव थाब राहा लानांगौ जे प्रभिन्सियेलाइजेसना माला जागोन जों मिथिया, नाथाय जायागौमानि बिथांमोना राङारि अनसुंथाइ होनानै दुखुथिया फोरोंगिरिफोरखौ माने हेफाजाब खालामनांगौ राङारि भाबै, जाहाथे बिथांमोनाबो फरियाल सोलिनो हायो, सालायनो हायो, सुबिदा जायो बेबायदि। बेनिखायनो जों खावलायदों इउबिपिअ आरो आबसु साहित्य सभा गलाघाट डिस्ट्रिक्टनि गासै लोगो नांनानै बिथांमोना 6.3 क्लजखौ जाफुंहोनो थाखाय गभर्नमेन्टनिसिम नारसिननांगौ आरो 6.3 खौ कारज'करि जायागौमानि गेजेर फरायसालिनि बर' मिडियामनि फोरोंगिरिफोरनो बिकेडब्लिउएसिखौ राङारि अनसुंथाइ होनो थाखाय नारसिननांगौ, बेबस्था लानांगौ। नङाब्ला खिन्थु फोरोंगिरिफ्रा गथै जिबन सेक्रिफाइस खालामबोनायखौ बिथांमोना बेसेन होनाय जानाय नङा आरो फोरोंगिरिफ्रा मेंनायाव फैदों। ओंखायनो हयथ' गोबां फोरोंगिरियानो दा हयथ' मेंनानै बिदिनो गोबाङा रिटायार जालांबाय आरो माखासेफ्रा थाबावनायफ्राबो गोसोआव मेंनाय फैदों, बानाय फैदों। बेनिखायनो बे खामानिखौ थाबैनो मावफुंनांगौ। जिल्लानि गासै आफादफ्रा बेखौ नारसिननांगौ, बर' आफादफ्रा। गलाघाट जिल्ला भेन्सार फोरोंगिरि गौतमनिफ्राय आरो बुंबावनाय जायोदि बिकेडब्लिउएसिआ जुदि सिगां थांखि लानाय बायदि जुदि मावफुङाब्ला, राङारि अनसुंथाइखौ जुदि होआब्ला बर' गेजेर फरायसालिफोरनो फैगोन 5 सेप्तेम्बर टिचार्स डेनि सिगां बेखौ जुदि मावफुङाब्ला जों बिनि उनावहाय फोरोंथाइ हाबाफारिनिफ्राय जानगाराव थानो थाखाय फोरोंगिरिफ्रा दासिम थिरांथा लाबाय। बेनिखायनो
खावलायो बिथांमोना बे बाथ्राखौ नोजोर होनानै इमिडियेटलि बे खामानिखौ मावफुंनांगौ। सोमोनांथाव बाथ्राया बे जे गलाघाट जिल्ला बर' गलाघाट जिल्लायाव बर' बिजोंनि एलपि स्कुल हाई स्कुला गभर्नमेन्ट जानानै थांबाय, प्रभिन्सियेलाइज जानानै थांबाय, नाथाय गंब्रै फरायसालिया गेजेर फरायसालिया प्रभिन्सियेलाइज दासिम जायाखै। बे सोमोनांथाव। दा बे गंब्रै गेजेर फरायसालि प्रभिन्सियेलाइज जुदि जायाब्ला हाई स्कुला प्रभिन्सियेलाइज जाब्लाबो एलपि स्कुला प्रभिन्सियेलाइज जाब्लाबो बै फरायसालिफ्रा बोरै थांनानै थागोन, बे मोनसे सोमोनांथाव बाथ्रा। बेनिखायनो बे बाथ्राखौ नोजोर होनानै BKWSCआ बे खामानिखौ मावनांगौ। जे 6.3 क्ल'जआ माने इमप्लिमेन्ट जायागौमानि, ओंखायनो बेखौ नारसिननो थाखाय आरोबाव गलाघाट जिल्लानि फरायसा आफाद, थुनलाइ आफाद आरो UPPO गासै बर'नि आफादफोरखौ आं खावलायो बिथांमोना 6.3 क्ल'जखौ नारसिननायजों लोगोसे जाफुंनायनि नारसिननायजों लोगोसे BKWSCखौ बे फाइनान्सियेल एसिस्टेन्स जिथु राङारि अनसुंथाइ बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना नारसिननांगौ। न'खर सामलायनो, परियाल सामलायनायनि खेथ्रआव गोबां समस्या फैदों। बेनिखायनो बे बाथ्राखौ नोजोर होनानै थांनाय 2022 मायथाइयाव तेलिसालनि बर' गेजेर फरायसालियाव BKWSCनि माखासे EM बिसेसकै एडुकेसन डिपार्टमेन्टनि दायथ'आव थानाय अनिल बसुमतारी, रमिय' पि नार्जारी, गाम्बारु मोसाहारी, प्रदीप नार्जारी, प्रदीप स्वर्गियारी बिथांमोना राङारि अनसुंथाइ होनानै गासै फोरोंगिरिनिसिम आरो बाहाय आबसु फरायसालि एबसु आरो साहित्य सभानि गेजेराव बाथ्रा होलांदोंमोन राङारि अनसुंथाइ होनानै, नाथाय दासिम बिथांमोना बे खामानिखौ मावफुङाखै। जाउनाव फोरोंगिरिफ्रा दुखु मोनदों। बेनिखायनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जितु बर' थामथि गोजोन गोरोबथायाव थानाय 6.3 क्ल'ज मथे गासै बर' मिडियाम फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा होदोंमोन गभर्नमेन्टआ, नाथाय बे खामानिया जाफुङाखै। दा बे खामानिया माला जाफुंगोन जों बेखौ मिथिया, नाथाय बे खामानिया इमप्लिमेन्ट जानायनि सिगां जायागौमानि बर' गेजेर फरायसालिनि फोरोंगिरिफोरनो BKWSCनिफ्राय जि बाथ्रा होदोंमोन राङारि अनसुंथाइ होनो, बे खामानिखौ बिथांमोना मावफुंनांगौ। जुदि मावफुङाब्ला फैगोन 5 सेप्तेम्बर टिचार्स डे खालिनि सिगां बे खामानिखौ जुदि मावफुङाब्ला बेनि उनावहाय फोरोंगिरिफ्रा फोरोंथाइ हाबाफारिनिफ्राय जानगाराव थानो होननानै गोख्रों थिरांथा लाबाय। बेनिखायनो